स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारी कास्टम हायरिं सेन्टारखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास बिथाङा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बोरिमाखायाव बाक्सा जिल्ला केबिकेनि जोहै बे कास्टम हायरिं सेन्टारखौ रायजोनि थाखाय दिनै बेखेवनानै होयो घनश्याम दास बिथाङा। बे कास्टम हायरिं सेन्टाराव आबादारि बिथांमोननि मददनि थाखाय हाल एवग्रा ट्रेक्टर, माइ हाग्रा, माइ नारा नाग्रा मेसिनफोरखौ दोननाय जागोन होननानै बुंथियो। बे मेसिनफोरनि जोहै गंबा गामिनि आबादारिफोरा मदद जागोन होननानैबो फोरमायदों आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास बिथाङा। लोगोसे फैबाय थानाय समाव बेबादि कास्टम हायरिं सेन्टारखौ बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन ट्राइबेल सुबुंफोर थानाय जायगाफोरावबो गायसननायनि बिथांखि लानाय जागोन होननानैबो बुंथिबावो। मसलपुरनिफ्राय दिबाजुरां गयारिनि खौरां। बर्तमान आसाम कृषि विकास केन्द्रनि माबाया सोलिगासिनो दङ उद्बोधननि आरो बेयाव केबिकेनि सब आसामनिफ्राय आरो सेन्ट्रेलनिफ्राय मानसिफोर फैनाय थाखैनो दा बर्तमान जोंनि गामिनि मानसि मोनबा गामिनि राइजफोरखौ मोजांहाय खेथि मावनो थाखैनो बहुत इयाव हुजुलि होगासिनो दङ, ट्रेक्टर होगासिनो दं, रिपेयार होगासिनो दं आरो हेन्ड ट्रेक्टर पावार ट्रेक्टर सब होगासिनो दं, सब मोनगोन इयाव। बेनि थाखायनो जि मानसिखौ नांनाय जागोन नांबा इयाव फैनानै जुदि गाब्राखौ इमप्लय खालामना दोनदो गाब्रानि आखाइबा इयाव मोनसे सेक्रेटारि हौवा थागोन इसोरखौ बुंनानै बेखौ लांजायो लांनानै खामानिखौ मावनो हानाय बेबस्था खालामनानै दोनदो। दा इयाव फैनानै मथा-मथि नाम लिरनो नांगोन मा सोरखौ नांगौ इयाव मथा-मथि जुदि बेलेगाव जे 500 थाखा जायोबा इयाव खमसे खम 300 थाखा लांजागोन। सब मानसिफोर हेल्प खालामनो थाखायसो बेखौ बानायनाय जादों आरो कास्टम हियारिं सेन्टार। जिखुनु मानसि मोनबा गामिनि मानसिफोरखौ लांनानै जि मानसिखौ नांगौ बिसोर फैबाय नाम मथे थांबाय इयाव हालेवनानै बेलेगाव थांबाय बेबायदि थांनो हागोन। माने इ कृषिजों जड़ित एग्रिजों जड़ित थानायबा सब कृषिनि माल बिनि थाखायनो दा जि माल दङ इयाव ट्रेक्टर दं, हार्भेस्टार दं आरो माइ नायनाय दं सब दङ। बेखौ लांनानै जि मानसिफोर जि माबा साहाय्य होनो हेल्प खालामोबा बहुत मोजां जागोन। येस आरो इनि थाखायनो आंबो फैनो थागोन इयाव खारन फैनो प्रयोजन खारन एग्रिनि जड़ित जिनिस इनि थाखायनो फैनानै आं सोरखौ गाइड खालामनो थागोन गाइड खालाम जे दा जेसे जिनिस फैगासिनो दं इनिख्रुइ बुरजा लाबोनो सेस्था लागोन जों बेबो खालामनांगोन। बेबायदि थासारिया नैबे मसलपुरावल' जागोन ना गुबुन गुबुन जिल्लायाव? दा बर्तमान एब्रि मोनबा गामियाव जाबाय दा ट्राइबेल ब्लकनि एरियायाव दा बर्तमान बेबायदि सोलिना थागोन जेराव जेराव हायो सेस्था लानानै सोलांनो सेस्था लागासिनो दङ। फैबाय थानाय समाव बिटिसिआव आबाद बिथिंखौ लानानै माबायदि खामानि मावनो नोंथाङा लादों? दा बर्तमान आंथ' जिखुनु दा जि थांनाय बोसोराव 2021आव जिबायदि मानसिफोरखौ सिगां आं माबाखौ लाबोना होबाय माइ थारा आलु थालु जेसे बेसर सब सिगां लाबोना होबाय बेबायदि सिगांथ' 17 बोसोरबो लाबोआखैमोन। दा बर्तमान जेसे हायो आं जों खेथियकनि थाखायनो बहुत जिनिस लाबोनानै होनो हायो मेसिनारिनिफ्राय आरम्भ खालामनानै दा जिखुनु गायनायनिफ्राय हर्टिकालसारनि दं आंनियाव हर्टिकालसारनि गय गायनाय माबा गायनाय सब आं सेस्था लागासिनो दङ जों रायजोफोर जेसे उपकार खालामनो हायो खालामनो सेस्था लागासिनो दङ। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths. Home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.